मैया बहा बेरायहैयामोननो नोंसोरो? है बहा बेरायहैनो दादगारियावसो एसे खामानि नायथावथाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय लोगोफ्रा गेलेफुआव एसे बेरायहैनोसै होननानै दसे बेरायना फैदों। नोंसिनि बेरायनायखौ आं मिन्थिखायो। मोनथिजोबखायो माने मा बुंनो सानदों नोंलाय? बुंनो सानदों माने नों जेरावखि बेराया नोंनि लोगोफ्रानो आंनो खिन्थाहरजोबखायो। नों जुदि आंखौ हाबा लानो लुगैदोंब्ला नोंनि गासिबो आखल गाज्रिफोरखौ गारजोबनांगोन। ओरैनोबाबो आङो माहाजोन मानसिफोरजों हाबा जानो बाखायो। लोगोफोरजों बेरायनायालाय आरो मा आखल गाज्रि नुलायखो? लोगो दोगोफोरजों एसे एनै बेरायाब्ला गासिबो खामानिया आन्दायजोबो। आरो नों होनदों जे माहाजोनफोरजों हाबा जानो बायो। मानि थाखाय हाबा जानो बायो नों माहाजोनफोरजों? बेनो खायसे खायसे माहाजोनफोरा गोरिबनि फिसाफोरखौ मुगैयो। हाबा जाखांनायनि उनाव मानसिफोरनि सिगां सिगां दोहोन सम्पति जेबो लाबोफानो हायाखै होननानै बखियो आरो मालाय। बिनि थाखायनो बायो आङो। है नों सानदों नामा बे बुहुमनि मानसि माहारिफोरनि गोसोनि साननाय हनायफ्रा गासिबो एखे होननानै? मानसिया जेरैहाय गोसोम गुफुर कालारा बायदि बायदि थायो बिदिनो मानसिफोरनि गोसोआबो आलादा आलादा थायो। आंनो खालि नोंखौल' नांगौ। बे बुहुमाव आङो नोंखौ मोनब्लाथाय आंनि हास्थायनाय आरो लुबैनाया जोबनानै थांबाय होननानै सानना लादो। आंनि गोसोआव मानोब्ला दोहोनि गरिबनि जेबो फारागथियानो फैया। आंबोथ' बेखौनो हास्थायो। नाथाय हाबा जाखांनायनि उनाव नोंनि गोसोआ सोलायनो मोननाय नङा। जाहाथ' न'खरा आंनो जेबो हरफानो हानायनि गोहोआनो गैखाया। नाङा प्रिया आं नोंनिफ्राय जेबो नाङा। आं नोंनिफ्राय दोहोन सम्पति जेबो लुबैयाखै। आरो जुदि आं दोहोन सम्पति लुबैग्राबा आं नोंनि खाथियावनो थानाय नङामोन। थ' बिदिब्ला गासिबो अके जाजोब्बाय थांदिनि। थौ गाखोदो थौ। हेलावबो अन्थायानो गैला। बेयाव खवारि खालामनानै मा लाब दंबावो दे। मैया जावहोजोब्बाय अन्थायानो गैया जाहैदों। दस्रा जायगायावसो खालामहैफिननांसिगोन। है अन्थाइखौबो गैया होननानै मोनथिखाथारो आङो। ओमफ्राय आदा माला थांबावनो? बे सना रायजोआव है थांनायालाय मा दाहायबाबो थांनो हायो गाबोन समफोरबाबो थांनो हायो। सिन्था खालामनाङा बेफोरखौ। नोङो प्रभाइडल' खालामदोब्रा। आं दं। खिन्थु आंहा मोनसे उसुबिदा जाहैबाय। आंना हिन्जावा ओरै जाबायना ओंखायनो उसुबिदा जाना दं आरोखि। थांथावो थांथावा साननांगौबो जायो नालाय। है आदा बिदिया जेबो नङाब्रा। नोंबो हिनजावखौ गलाम फिसाखौसो लाबोबायना। नोङो जुदि आदा माहाजननि फिसाजोखौ नोङो लानाय मोनब्ला बेनिफ्राय नोङो देरसिन कन्ट्रेक्टर जानो हागौमोन। बे होननाया नंमारगौगोनलै। बिराद अयनायद्राय जाथारबायबोलै आंना। मालाया हिन्जावनिफ्राय दोहोन सम्पति गारि गरा मोनबोयो। आंहा जेबो लाय लथरखौनो मोनबोआखिसै नालायब्रा। हैस नोङो जुदि डाक्टार इन्जिनियारनि फिसाजोखौ लानाय मोनब्ला नोङो हाय हाय मा जागौमोनथाय नोङो। नोंनि सेर सेर आदा आंहाबो बिराद माहाजन जाफागौमोनथ'। नंनायाथ' नंगौलै। आंबो मा हिसाबै एफा गोसो होथाबथारखो बेखौ। बेनो गोरोन्थि जाबाय आंना। बेफोरखौ बारहोजोबदो फंबाय। जायखिया गाबोननो थौदो। आं हिन्जाव थिन्जाव बुजियालै प्रेगनेन्सि टेन्डेन्सि। गाबोननो प्रभाइड खालामथाव। जागोन। मैया थांनायानो दाबो फैया। बेबायदि देहाखौखि हारसिङै गालांजायोहाय सोरबा। आंखौ लोगोर फोथाय खेबस' खालामबायहाय बियो। हाबा जाब्ला गासैखौबो सोलायजोबगोन होननायालाय माथो बारानिफ्राय बारासो जाबाय। बेबायदिजों बोरै संसार जालांनांगौ दे। आंखौ सैया सैया गावनि गथ'नि फारसेथ' साननांगौना बियो। नै फैबाय गोनदोंहाय। आयौ मैया थांनायानो दिनैसो फैबाय आरो। आं जेब्लाखि फैया आंखौ मानो नांगौ नोंनो हा? मा नांगौ? आंखौ सोंनांगौ दरखार नोंहा मा दं हा? आं नोंनि मा जायो? नों सोर? नों सोर? मा आं सोर? आंखौ दिनै बेबायदि बुंनो हाबावबाय नोङो? मा हिसाबै बेबायदि बुंनो हाखो नोङो? बेयाव सोर दङ? बे सोरनि गथ'? हंगार मा हिसाबै लांनो हाखो नों आंखौ हा? मा हिसाबै लांनो हाखो? खि गैजायनि फिसाया हा? है बेफोरलाय मा? नोंबा सिख्ला समाव सोर सोरजों बेरायबोखो माखो? बेलाय मासै हा? मा आंखौसो उल्था बुंबावबाय नोङो? अनिल नों जुदि सोलायनो रोङाब्ला नों मावबोनाय फाफफोरा गासिबो जोंनि गथ'नावसो नांजोबगोन। बेखौ हयले थाल लाखा। हा? फाप फाप बे फापखौ आं जेबो गिया। आजिखालि जों बादि माहाजोना बेफोरबादि फापखौ थाखा फैसाजोंनो सुस्रांजोबो।
जोङो फाबनाय जिनिसखौ बुजिया थारमाने माहाजोन मानसिफ्रा दाबो आं बबेनिफ्राय फैदों मोनथिगौ नोङो गेलेंफुनिफ्राय फैदों आङो बेफोर फाब मावनाय जागोन नामा हा बेफोर फाब मावनाय जागोन बबेहाय लिरनाय दं मा बिल' नै दान थांबावगोन आं बेयाव आं नोंजों रायजो हा नों आंखौ सोबानो हाबावबाय गेन्द्रिद्रायनो गैजा रोङैनि फिसानो होंगारलै गावखौबो नों आंखौ सोबादों ना आंखौ सोबादों ओंखार नोङो दानो ओंखार मानो बेबादि जालांथारखोंलाय बे गथ'आ मा जाबावनांगौ मा होनदों सादों ना सान्दा बिगुर गैया गलाबनि फिसा हलैया आंखौ सोबादों ना नों आंखौ सोबा मा साहसजों आंखौ सोबानो हागोन नोंहा गैजा रोङैनि फिसा साला नामावगौ नामा नामावगौ बाजै आदा एक्सिडेन्ट जाबायलै बैयाव गोग्लैना दङ गारिजों ओंखारबोथ' बाजै मा होनदों एक्सिडेन्ट जाबाय एक्सिडेन्ट जाबाय औ लामायाव मा बबेयाव बहा एक्सिडेन्ट जाहैखो बेलाय माबा बाजै बे दालां सायाव गोग्लैना दं फैदो माबा फैदो र' होनबा आं नांला फैदो बाजै दर फांनांला थांग्रोथारसै गोग्लैना दं हामा आफा बेबायदि जानो हामा हामालै आफा बिदि गस्ला जानो ओमफ्राय बिमा दैमालुखौ ओंखाम जाखायाखै नामा औ दहाय एसे दौखांबायमोन आङो जानोनो हायाखै ओमफ्राय चेकआपआव लांफिननांगौआलाय सानसे दंबावो माला लांनांगौ जाखो डाक्टारफ्रानो थारिखखौनो थिग हरनो हायाखै फेब्रुवारि 21 बाइसावसो होनला हरदोंमोन मा जागोनथाय गोरोन्थिखौनो डाक्टारफ्राबो होनो हाया आयौ जि गोबाव दंबावोसो मा खालामबावनांगौ दे सानबाबो आगोरखौनो मोनला आङो माथो खालामबावनो गोरोन्थियानो आंनिनो जाबायबा आङो बे समाव नोंखौ जोदला जोदलि बुदला बुदलि खालामाबा गथ'आ बेबायदि आघात मोननाय नङामोन खोमा आंनि खोथाखौनो लायासै नोंबो मालायनि खोथा लायै लायै आंखौसो गासिबो गोरोन्थि नुजोब्बाय नोङो बै समाव ओइ दैमालु ओंखाम जाबाय ओंखाम जानो नामा थ' जोंहा हाथायाव थांनानै बल बायनोसै नोंनो क्रिकेट बायना लायनोसै मा खालामबावनांगौलै प्रिया गासिबो गोरोन्थियानो आंनिनो जाजोब्बाय दाथ' नोंहा गथ' लानो हानायनि गोहोआबो गैला बहा मा खालामनानै मोनबावनांगौ जाखो दे बेबो बेबायदिनो जानानै थाबायबा नंमारगौ प्रिया नों होननाया आंनि गाज्रि खामानि मावनायनि गोरोन्थिनि फिथाइखौ जोंनि फिसासो दा मोनबाय दासो बेफोरखौ रायलायनानै मा मोनबावनो नायबावनोसै फिसाखौ मोजां खालामनो थाखाय नाजानांगोन ना खेबसे डाक्टारनाव थांबावसै उफाय गैया मा खेबसेल' 1000 बारखौ नायगोन आं गोदोनि आंनि थाखा फैसा खामायनायाबो बेनावनो गासिबो थांजोब्बाय अब्लाबो बेगेंजों बिगुरजोंनो थालांथों बे फिसाखौ आं नायथारगोन मोजां खालामनो नाजाथारगोन आं दे इसोरा अनोब्ला सानसे मोजां जागोन बे जोंना फिसाया डाक्टारा बुंनाय बादिब्लाथ' उन्दै समावनो जुदि सोखानो हायाब्ला गाराय नङा होनना बुंदों बारायलांगोनसो होनना बुंदों अब्लाबो गोसोखौ दार खालामनानै माबा मोनसे खालामनो हासिगोन थाथ' आङो खामानि नागिरनि थाब फैफिनगोन फैबानो जाबाय थाथ' दे